दा नुजाफैनो हानाय जोंनि पर्टेल निउस पर्टेल नोंथांमोन दिनै जोंहा सान्तिपुराव नाजायै नाजाबोनायनि गेजेरजों मोनसे बर'नि ससियेल फिल्म ओंखारबोदों। बे ओंखारनाय दिनै जोंहा प्रिमियाम श' हिसाबै जों लादों। बेवहाय जोंहा गोबां नाजानाय आरो खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि बे फिल्मा फिथाइ थायबाय। जों मास मोनब्रै मोनबा जोङो शुटिं खालामनायनि गेजेरजों दिनैनि दिनाव जोङो दिहुनफैनो हाबाय। बेहाय खस्थ'आ मानसि हिसाबैथ' थागोन, देहासो नालाय, आरो बेवहाय जोंहा रांखान्थि खस्थ' दङ आरो समनि आंखाल दङ। दा बेफोरखौ गासैखौबो जथायनानै जोंनि नाजानायनि गेजेरजों जोङो दिनै सिनेमाखौ आबुं महर होबाय। मानोना जोंनि थांखियानो जाहैदों मा, जोंनि बर'नि हारिमु राव थुनलाइफोरखौ मोनसे फिल्मनि गेजेरजोंबो लाखिलांनो हायो हिसाबै जोङो बेखौ दिनैहाय आवगायबोदों आरो बिनि थाखायनो जों आगान सुरबोदों। दा जोंहा नैबेहाय अन्थाइ बिखा फिल्मखौ जोंहा प्रडिउसार महरै दङमोन जोंहा फेरलां आरो जोंहा रिंखां। बे सानै बिथांमोनहानो बे फिल्मखौ प्रडिउसार हिसाबै दैदेनबोदों आरो बिथांमोन दैदेनबोनायावनो जोङो मोनसे मोजां रल लानानै जोङो दिनैनि बे फिल्माव मोनसे बर'नि सावथुन मुलुगाव जौगालांथों होननानै जोंखौनो मोनसे थांखि लानानै जोङो रल हिसाबै मावबोदों। बेहाय जोंहा फारियै मेन फावखुंगुर हिसाबै जा मिथिसार नार्जारि चिरां जिल्लानिनो, आरो जोंहा दिलिप स्वर्गियारि होननाय बिथाङा सनितपुर जिल्लानि, आरो जोंहा मेन हिर'इन हिसाबै जोंहा रिदिका नार्जारि बङाइगावनि, आरो जोंहा दैमु बसुमतारी दङ बे सान्तिपुरनिनो। बिथांमोनानो मेन लिडिं हिसाबै फाव लालांदों। आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा आर्टिस्टफोर दङ, बेखौ बुंनानै फोजोबनो हाला। दा बिथांमोननि दैदेननायावनो दिनैनि फिल्मा आबुं महर मोनबाय। बेखौथ' जोङो मोनसे सिनेमा दिहुनबाय हिसाबै सारा बर'फ्रानो नुथों होनना जोंहा मोनसे थांखि दङ। आरो सारा बर'नि गेजेरावनो जोंनि सिनेमानि जोंहा माखासे जोंहा समाज फोसाबनायनि खोथा फैयो, बेफोर माखासे मेसेज थायो। बेफोरखौ जाहाथे जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा जोंनि सिनेमाखौ नायनानै बुजिनो हायो। आरो जों आसा खालामदों साफ्रोमबो जोंनि हारिमु सिबियारि बर' रायजो राजा नोंथांमोनहा जोंनि नैबे अन्थाइ बिखा फिल्मखौ सारा आसामनि अनगायैबो गुबुन गुबुन ओनसोलावबो जाहाथे नोंथांमोना लाङो, नोंथांमोना दिन्थिहोयो, बेखौ आङो खावलायदों सासे फावगिरि हिसाबै। जाहाथे नोंथांमोननि अननाय आरो मददजोंसो जोङो थांनानै थागोन आरो इयुनाव जोंनो बे माखासे फिल्मफोरबो दिहुनलांनो हानायनि जोंहा सुबिदाखौ जोङो मोनगोन। बिश्वकर्मानि सिगां एबा दिनै जों मानो रिलिज होदों बिनि थांखिया जाहैदों मा, जों फुजा समफ्राव जों जाहाथे जों मार्केट मोनो, बा जोङो रायजो राजाफ्रा जोंनिखौ अनसायनानै लाङो। दुर्गा फुजा, लोखि फुजा, बिश्वकर्मा, बिदिनो बुहुत काति फुजा, बेफोर समफ्राव जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि सिनेमाखौ लाङो। बेनि थाखायनो जों गिबि आगु दिन हिसाबै जोङो दिनैहाय रिलिज खालामदों। बेथ' जोंहा बिसा, सेन्ट्रेल बिसा आरो जिल्ला बिसा जोंहा स्ट्रं मोनसे डिसिसन दंखायो। आरो जोंहा बे सिनेमाया जोंहा सेन्ट्रेलाव रेजिस्ट्रेसन जाखाबायबो अलरेडि। बेहाय जोङो सेन्ट्रेलनिफ्राय गनायथि मोनखाबाय, सार्टिफिकेटबो जों मोनबाय। दा बेहाय जोङो खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनि बे सिनेमाखौ हल सिङाव थानानै जाहाथे रावबो मबाइलजों खेबखुमाया आरो आपल'ड होआ। जुदि आपल'ड होयोब्लानो जोंहा माखासे नायग्रा बिथांमोननिफ्राय जोंहा नायनायखौ जों मोना जायो। बेनिखायनो अननानै जोङो माखासे जायफ्रा मबाइलजों खेबगोन बिथांमोना खेबा। आरो बेखौथ' जों मिथिगौ, जोंहा बिसिआ स्ट्रं डिसिसन लायो, बिथांखौ माखासे केसनिबो खोथा फैयो, केसबो होयो, आरो माखासे फाइनान्सियेल हेरेसमेन्ट एबा थाखाबो फोनांनाय जायो। दा बेखौ जाहाथे नोंथांमोना खालामा आरो रायजो राजा